गाज्रि रोखोमैहाय आंखौ दिनै भाइरेल खालामनानै होदों। गावनि बिसिजोंहाय गावनि हिन्जावजों बेफोरबायदि लाइन मारिदों, गोसथोदों, बमब्रायदों, बेबायदि गाज्रि आखु देहा सोलेरनि सोमोन्दो लाखिदों होननानै आंखौ इउटुब फेसबुकआव गोबां रायजो राजाफोरखौ आंखौ गाज्रि मोनहोनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। सरि आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। नैबे भिडिअ'आ एसे आलदा जागोन, मानो होनोबा माने नोंथांमोना सोरबा सोरबा सिनाय जानांगौ सानसुमा नार्जारिखौ, आरो सोरबा सोरबा सिनाया जानांगौ सानसुमा नार्जारिखौ। दा सिनायाबा नैबे भिडिअ'नि गेजेराव नोंथांमोना सिनायनो मोनगोन आरो मिन्थिनो मोनगोन आरोना बिथाङा मा जादों। नोंथांमोना टाइटेल थामनेल नुनानै बुजिखाबाय जानांगौ आङो होलांगासिनो। आरो मोननै आपडेट दैनायाव क्लिपाव नोंथांमोना नुखादों मोनसे, बेनिफ्राय सानसुमा नार्जारि नोंथांमोना नायलांबाय था। दा भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। माने ओरैबायदि जाहैबाय, सानसुमा नार्जारिया माने सोरबा सोरबा सिनायाबा आं नैबे भिडिअ'नि गेजेराव बुंलांखानोसै थाल्लानो, नङा होनबा। सानसुमा नार्जारिया माने फेसबुकनि गेजेरजों साननैसो फेमास जाबाय थादोंमोन एबा भाइरेल जाबाय थादोंमोन। मानो होनोबा बिथाङा बेबायदिनो बारला बारसियाव स्मार्ट आरोना, जोबोद बारला बारसि एबा पार्कुरफोराव, क'क्राझार पार्कुरफोराव बेबायदिनो बारला बारसिनि जोबोद रोंगौथि होनना बुंनांगोन बिथांखौ। जोंहा प्रमद सारमोनजोंबो मिट खालामनाय एबा लोगो हमलायलायबाय बिथांमोना। माने प्रमद साराबो सानसे समाव बेखौ बाख्नायनाय, नैबे सानसुमा नार्जारिखौ गोबाङानो सिनायखायो। आरो आंबो बिनि फल'वार्स एबा साबसक्राइबार, बे सानसुमा नार्जारिनि आंबो बिग फेन होननांगोन। बिनि भिडिअफोरखौ नायना जोबोद मोजां मोनो आरोना, बेबायदिनो बारलाबासि गोजौ गाहाय बारलाबाय थायो बिथाङा। दाथ' ओरैबायदि जाहैबाय, आङो भिडिअखौ नुनानै दुखु मोनदों। फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट भाइरेल जाबाय थादों सानसुमा नार्जारिनि, माने बे ब्रादारनि। माने बिथ' जाथावामोन, आङो बेबायदि सानदों जे सानसुमा नार्जारिया माने सासे गथ'नि ना सानै गथ'नि बिमामोन। बिखौ फेसबुकनि गेजेरजों मेसेन्जाराव गोदै गोदै गेलेफ्लानानै एबा मेसेज खालामनानै सानसुमा नार्जारिया बिखौ माने लोगो हमनानै बेबायदिनो गाज्रि खामानि मावदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोन्दों आरोना। दा नंगौना नङा नैबे पस्टखौ नोंथांमोना नायग्रोना ला स्क्रिनाव। आङो फरायना होथ'ला, फरायना होबालाय भिडिअ जोबोद गोलाव जागोन, नोंथांमोनानो फरायबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय आङो गाज्रि मोनदों, माने नंगौना नङा आङो फोथायनोबो हायाखै। मानो होनोबा जोंहा सानसुमा नार्जारि ब्रादाराबो मोनसे पस्ट लिरनानै हरदों जोबोद दुखुजों, नोंथांमोना नायग्रोना ला बेखौबो। आं सानसुमाखौ मोजां मानसिसो सानदोंमोन, सानसुमाया सासे ओरैबायदि। आङो ए टु जेड फरायना होला लोगोफोर, मानो होनबा भिडिअआ गोलाव जागोन, नोंथांमोना फरायना नायबानो जाबाय आरोना। अब्ला नायलांदो। खुलुमबाय रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन। मैयासो जे आंखौहाय माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय जे भाइरेल खालामनाय जे साथिला बसुमतारी आरो सोमावसार बसुमतारीया जे आंखौ फेसबुक इउटुबावहाय बेफोरबायदि गाज्रि रोखोमैहाय आंखौ दिनै भाइरेल खालामनानै होदों। गावनि बिसिजोंहाय गावनि हिन्जावजों बेफोरबायदि लाइन मारिदों, गोसथोदों, बमब्रायदों, बेबायदि गाज्रि आखु देहा सोलेरनि सोमोन्दो लाखिदों होननानै आंखौ इउटुब फेसबुकआव गोबां रायजो राजाफोरखौ आंखौ गाज्रि मोनहोनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। सरि आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन, बे जाथाया नङा, आं बे गथ'नायाव गैया आरो आं बेफोरबायदिबो खालामाखैबो जेबो। जास्ट आङो लोगो हमैदों, लोगो हमैनानै फेसबुक बानायनो होननानै माने फेसबुकखौ नायहोदोंमोन आङो। जास्ट 10थासो जाबायमोन आं बाव लोगो हमैदों कारिगाव गार्डेनाव। दा बेखौनो गावनि जे हौवाया मोनथिनानै आंजों बेफोरबायदि माने मोजां मोनलायनानै आंखौ गाज्रि खालामदों, देहा सोलेर खालामदों होननानै फिसाया फेसबुकआव आपल'ड होनानै दिनै आंखौ रायजो राजा पाब्लिकफोरनि गेजेरावहाय दिनै सोमोनांथाव भाइरेल खालामनानै होबाय। आदा आब'मोन, आं बेफोरबायदि सानाखैमोन। आङो बेखौ आब' होननानै आं मोजां मोनोमोन आरो आं बेखौ बमब्रायाखैबो, आं बेखौ मोजांबो मोनाखै। बियो आंखौ गोबां गोसथोयोमोन, खुथार खुथार बेफोरबायदि। बियो आंनि नाम्बारखौहाय लोगोफोर, बियो आंनि फेसबुक लाइभ होबाय थानायाव मोनायावहाय बियो कमेन्ट हरनानै आंनि नाम्बारखौ बिहरदों। ओमफ्राय बिहरनानै बिनिफ्रायनो वाट्सएपआव सिमिस खालामनानै बिनिफ्रायनो फन, बिनिफ्रायनो सिमिस खालामबाय थायो। दा बेफोरबायदि आंबो बिब'लालाय एसे माने एसे गामि खाथि बिसमुरि माने बासबारि नालाय, ओंखायनो एसे गावबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायखाय आङो नाम्बारखौ हरबाय। हरनानै आङो बेनिफ्राय आब' लिंबाय, बेनिफ्राय गावबो फन खालामो, ओमफ्राय आंबो गाव फन हरोबा आं दिखोयो, सिमिस बायसिना हरबाबो आं रिप्लाइ खालामो। दाना बिनिफ्राय फैयै जेब्ला सप्तासे मास मोनसे जायो होनबा मोजां मोनलायनाय थायनाय बायदिसो जाबाय। दाना आङो फेसबुक बानायनो होननानै थांबाय, फेसबुक बानायनो होननानै थांनानै आङो दा बेफोरबायदि घटना बेफोरबायदि गाज्रि जादों होननानै आंखौ लिरथायनानै होबाय आरो बे साथिला बसुमतारीया। गावहा दाखालि बावैसो एसे गोबावानो जाबाय माने ससियेल मिडिया निउसावहाय सासे हौवाजों दोनखारखांबाय, निउसाव होजाखांबाय आरो
दा साननै ना सोंबा हर थाहैदोंमोननो दा बावबा मा जाखो दा आंहासो नंखाय बेफोरबायदि कारिगाव गार्डेनाव लोगो हमहैनायानो आंहा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव गाज्रि भाइरेल रोखोम खालामना होजाबाय आं बेखौ खुथार बुंमोन आं नोंखौ लानो हाया मानो हाया होनना बुंमोन आरो दा आंथ' जेन'बा बिब' लालाय ओरैनो स्मेस बायदिसिना खेलायगोन बेफोरबायदि माबागोन आरो दा हथात बेफोरबायदि साननानैनो बियो माबा बेखौ गावखौ लायैनि आंखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होबाय आरो आंखौ बिराद गोसोथारमोन बियो बिराद मोजां मोनोमोन आंनि माखौ नायनानै मोजां मोनोमोन बे जा आंनि बेफोरबायदि रोंनाय बा माखासे इउटुब फेसबुक बेफोरखौ माने इयुन सापर्टखौ नुनानै माने इयुनखौ नुहुरनानै बियो आंखौ माने मोजां मोनथारोमोन आरोना बियोहाय आंथ' बिब'लालाय जास्ट रायलायो आंथ' जेन'बा मालाय फिसाय हौवा गोनांखौ बोरै जबरदस्तिबो लानो आंथ' गोसोबो गैखायामोन दा बिनि फिसाया खोनाहैनानै जे गामिनिफ्राय एसे एनै मिथिबाय मिथिनानै फिसाया सोंहरनानै गोबां बुंहरबाय आंखौसो रायहरबाय मानो बेफोरबायदि गोसोथोनांगौ मानांगौ होननानै दा आं बुंहरबाय गावनावहाय बेफोरबायदि आंखा मायाखैमोन होननानै दा ससियेल मिडियाआवहाय रागा जोंनानै गावनि हौवाया होबाय बे सासे हौवाजों खारनायखौ ससियेल मिडियाआव होबाय आरो होनानैहाय आं आसरित मोनबाय ससियेल मिडियाआव होजाबाय नै माथो आब' साथिले आंजोंसो रायलायोमोन आंखौसो बायदिसिना गोसोथोयोमोन मायोमोन होननानै आं बुंबाय दाना हरखाबै आङो निउसखौ खोनानो मोनबाय नुनो मोनबाय सासे हौवाजोंसो माने दोनखारलांदों होननानै ससियेल मिडिया निउसाव होबाय आं नुबायबो लोगो शेयार खालामजोब्बायबो आङो दाना जेब्ला गावहाथ' दाया जाबाय नालाय दाना आंहासो लिथायबाय आंथ' जेन'बा गावथ' गोसोथोयोमोन गावथ' मोजां मोनोमोन दाना आंहासो बुंजाबाय दाय जाबाय ससियेल मिडियाआव बेफोरबायदि गाज्रि बायदिसिना बेफोरबायदि देहा सोलेर लाखिदों मादों होननानै रायजो राजा नोंथांमोनखौहाय दिनै गाज्रि गोहोम खोख्लैदों दिनै आंखौ सापर्ट मोनै माबा मोनै आंखौ सिगाङाव बुंबाय थाखायोमोन बियो माने नों आंखौ मोजां मोनामोनब्ला आंखौ लायाब्ला आं नोंखौ सानसेबाबो इउटुब फेसबुकआवहाय भाइरेल खालामगोन आं नोंखौ सानसेबाबो हा हु फाननानैबाबो आं नोंखौ केस होगोन होननानै बे आब' साथिलेया बुंबाय थायोमोन Jika masih mau kena bah, kot lagi isi lende. Hai ini ini kot lagi isi lende. Ya lagi gitu ya. Kawan lagi gitu. Mualnya udah muncul nama. नुखाबाय नोंथांमोना आङो जेबो बुंनांगौ गैला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन मानो होनोबा जोंहा सोरबा हिन्जाव मानसि भाइरेल जायोबा बेखौ मानो होनोबा जोंहा सोरबा हिन्जाव मानसि भाइरेल जायोबा बेखौ गथ' सासे गोनां सानै गोनांल' खोनाथारो मानि थाखाय गावनि गथ'खौ अननाय दंना गैया बेफोरबायदि आइजोआ गावनि फेमिलिखौ अननाय दंना गैया जे मोनसे भाइरेल खोनाय माने गथ' सासे गोनां सानै गोनां दा नै सानसुमानिया नंगौना नङा बेखौबो आं फोथायनो हायाखै माने सानै गथ'नि बिमाया सानसुमाजों बेबायदि गाज्रि खामानि माने जादोंनो आरोना दा बेखौबो आङो रियेल होननानै बुंखानो हायाखै दा आरो फेकबो होनना बुंनो हायाखै नोंथांमोननि सेरावसो आं बुंनो हानाय जाबाय जे नंगौना नङा दा माबा मोनसे खोनायोबा बे खालि गथ' खासेनि गथ' खानैनि बिमा खारनाय बेफोरखौल' खोनालाबायो आरोना मा जाजोबखो जोंनि लाइमोनफोरा जोंनि आइजोफोरा दा सानसुमानिया नंगौना नङा बेखौथ' बुंनो हालिया आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय आरो सानसुमाखौ सिनायोबा नोंथांमोना सिनायो होनना लिरना हरबानो जाबाय आरो सिनायाबाथ' नैबे आं भिडिअनि गेजेराव बुजायखाबाय दा बेनोसै आरोना माने दा सानसुमादोंबो जानायाबो ओरैबायदिनो माने गथ' सानै गोनांनो बे गथ' सानै गोनाङालाय बे सेंग्रा मानसिजोंलाय बेफोरबायदि माने लाइन लानांगौ जाखो एसे बुजिनांगौना बियो गावनि फेमिलिखौ गावनि गथ' गथायखौ थानानैबो बे एसे बुजिनांगौना बे सानसुमाजोंलाय दा नंगौबाबो बाथ्राखौ आं बुंदों आरोना नंगौबाबो माने बे सानसुमाखौ मानो बेबायदि सानसुमाजों सासे सेंग्रा मानसिजों गाव गथ' थाखाना हौवा थाखानानै मानो लाइन लानांगौ बे हिन्जावनिनो गोरोन्थि बियो आंनिबा ना अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आङो दोनथ'नाय जाबाय हरावनो भिडिअ बानायबाय आरोना उपाय गैया गोलोमदै लानानैबाबो दा नोंथांमोना लाइक खालामना होआ गरमाव एथ' खस्थ'यै भिडिअ बानाय नोंथांमोना लाइक साबस्क्राइब खालामनो बावगारलाङो आरोना बेनिखायनो बुंदो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय